समर खाबुखौ जों मोननो हाबाय आफा इसोर आफा गोबांथार अखा बांखा बारहुंखाफ्रा दिनै जोंखौ सिगिदोंमोनब्लाबो जोंनि गोसोखौ उगुल थुगुल खालामदोंमोनब्लाबो प्रभु आफा नों जोंखौ अननोखाय दिनै माखासे प्रभु बांसिन सम बोथोरखौनो नों जोंनि लागै मोजांखौ होनानै प्रभु नों जोंनो गोहो होबाय नों जोंनो बोलो होबाय प्रभु नोंनि गोथार मुंखौ बाख्नायनि सिबिनो जोङो नोंनि आशीर्वादफोरखौ रानज्लायनानै लानो थाखाय आफा इसोर नायदो आफा जों नोंनि अननायखौ दिनै मोननो हादों दिनै बे सानजौफु समावबो प्रभु आफा इसोर जोङो दिनै बेबायदि मोजांथार बेबायदि दुङा सुवा जोंनि थाखाय मोजां नांगौ बायदि दिन बोथोरफोरखौ नों जोंनो होबाय आफा बेनिखायनो नोंखौ दानो हामबायसै नायदो आफा इसोर नोंनि अनजाग्रा फिसाजो फिसाज्लाफ्रा दिनै गोजान गोजान जायगानिफ्राय गुबुन गुबुन डिनोमिनेशन्सफोरनिफ्राय जानो हागौ गोबां दिनै फोथायारिफोर दङ
प्रभु आफा दिनै नोंखौ गियोखाय नोंखौ मान होयोखाय दिनै नोंनि गोथार बाथ्राखौ सोलोंनो थाखाय नोंनिफ्राय आशीर्वादखौ लांनो थाखाय प्रभु दिनै बे नोंनि गोथार खाम्फाव ज' जाफैबाय आफा इसोर जोङो जेसेबांनाखि सफैनो हाबाय जोंनि गोसोफ्रा जाहाथे मोनसे जानानै जोंनि गोथार मुंखौ बाख्नायनो सिबिनो हानाय बायदि थाबोनाय समफ्राव जोंनि गासैबो जालांनाय गोरोन्थिफोरखौ नोङो निमाहा होनानै आफा इसोर नों जोंनि जिबनखौ नाजावदो बे आफा दान हामबायसै नोंखौ आफा जोंनि रोजाबनाय दामनाय देनाय नोंखौ बाख्नायनाय बे समखौ दोनथ'बाय आरोबाव जोंहा गोबांथार नोंनि मुङाव मावफुंजानो गोनां हाबाफारिफोर दंबावो आफा बे गासैबो हाबाफारिखौबो नों गोथार आखायाव होबाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बे गासैबो हाबाफारिफ्राव नों लोगो लोगो मावफुंदो हामबायसै जों साफ्रोमनिबो जिबन आरो बे बाखि सम नोंनि गोथार आखायाव होनानै जोंनि सासेल' बासायनो हाग्रा फोरबो जोबखो इसोरनि मुङै बिबार आमेन।